Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, आङो दहायनो उथिदों ओमफ्राय मोखांबो सुबाय ब्रासबो हुखाबाय ओमफ्राय दुगैथ'वाखै मानो होनबा सानैसो आं एक्सारसाइज खालामबाय थादो स' आं एक्सारसाइज खालामखांनासो दुगैगोन ओमफ्राय दा आङो दै सैबो लोंखाबाय ओमफ्राय उनाव दा आङो एक्सारसाइज खालामनि ओमफ्राय मा खालामनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो. स' आं दा एक्सारसाइज खालामनो थांनि ओमफ्राय इन्स्टाग्रामनि थाखायबो शुट खालामदों स' आङो केमेराखौ दा इदि लादों ना ओमफ्राय आं सिदा लानांगोन ना इन्स्टाग्रामनि थाखाय स' एडिटिं खालामनायाव खस्थ' जागोन खोमा इदि माबा लाबा स' एक्सारसाइज खालामखांबाय ओमफ्राय नै गोलोमजोब्बाय स' दा दुगैहैनि गाइखेरखौ मारै खिथिगोन आं दा गाइखेर जिखुनु थालिर दोङोमोन थालिरानो मैया जोबना होदो लायनो बावगारदों दिनै जानो मोननाय नंला दायो लायनो थांनांगोन थालिरखौ बोरमायानो जानाङा थाइनैल' बासिदो थाइनैखौ मैया जाबाय थालिरखौ. Cheers. जि गोथाव थालिर गैयिनि मा जादों. स' फ्रेन्ड्स दुगैखांबाय ओमफ्राय उनाव बाजार थांनो ओंखारनोसै स' ओंखारनोसै. This is also good in home. नै निखौ लानानै पेन आरो टि सार्ट लाबाय मोनालायबाय नों मा लागोन जेबो लाया बायखादो. मोनाबाय जोंनाव पात्ता गैया खामानि दङ नोंनिया खामानि मा खामानि दङ नोंनालाय दङ नङा मैनासुनि मालाय मैनासुनि मोनसिगोनिया मालाय इमान जल्दि जल्दि मोनाय पात्ताखौनो मोना जाना मजानि मम' ओइ मम' Hey guys, welcome to Business Ini kalau nggak bayar yang, cendol, cendol, gwthau, kan, cheers, cheers, ini kemsi le guys kemsi, ay, lagi nih yang kamera standby nah, aku jaga pun dah. ओमफ्राय लाइट बायना हो लाइट मबाइलाव सिथाबग्रा ये जि खोमसि. स' फ्रेन्ड्स आङो हाथाइनिफ्राय फैबाय ओमफ्राय उनाव दा पनिर संना जानि स' आं नोंथांमोननो संनायखौ दिन्थिनि ओमफ्राय आरो हरबो जाबाय आरो खोमसि खोमसि नुलायसिगोन नायलांबाय था संनायखौ एसेल' लाबोदो आङो पनिरखौ एसां बुरजा लाबाखै इमान जाया. बानलु देना दोननि सामु उनाव
आलु एवफ्रामनाया जाबाय एबार पनिर बे पनिरखौ खांबाय एबार पियासनि पनिरा बाहाय खामद्रायदो दयो दायो वाव जि बरिया मोदोमबाय नांगौ जाना जाबाय जाबाय नै मोनसिगोन जासिगोन बाहाय रानबावनो होनि बे जाबाय ओंख्रिखौ संखांबाय ओमफ्राय लोगोनो बाहाय ओरैनो लांदो नैबे दहाय साननि मैगं माने ओंख्रि स' फ्रेन्ड्स आङो ओंखाम जानोसै ओमफ्राय आङो ओंखाम जानायखौ दिन्थिथ'ला मानो होनबा जोबोद खोमसि स' आं जानोसै